हाबा जाफैनाय दं बङाइगाव सिलकाजाराव हाबा जाफैनाय जोङो राजबंसिनि हाबा आरो बर'नि नङा लोगो जों बासुगावनिया बङाइगाव सिलकाजाराव फैदों आरो बिराद गोजान जायो ओंखाम जाग्राया माने मोनथाम रुम दं बेदर ओमफ्राय ना बिसोर ज' निरामिस ना हाबा जानो फैनाया माने बेदर ना जासे जानानैबो आरो लकेल दाउ जानो होननायखाय बे लकेल दाउ सिथारनांबावबाय नै जों गुमिया सिथारबाय आरो नै माने लकेल दाउ जानो होननानै गियार जाबायना एसे गियारावनो माने एसे गरम जाखायोना गियार जाबा हाबायावनो दुनियानो बोरमा बेदर दं बोरमा खासि ना गिदिर ओमफ्राय नै लकेल दाउ जानो होननानै लकेल दाउ सिथारबावबाय नै नुबाय नै लोंबा गरमा आलादा जायोना আমি ক'ত আছো বঙাইগাঁও চিলকাজাৰ না বঙাইগাঁও চিলকাজাৰ নহয় বঙাইগাঁও কাহিপাৰা होनो চিলকাজাৰ गारबोजोबो ना চিলकाजार सारि आयो ना চিলकाजारखौ गारनानै फैनानै आरो काहिपारा होननाय गामियावसो दंफैयो जों दा चिलकाजारनिफ्राय बहुद गोजानबाव आरो हाजो खाथि जायो साफ्राखाथि खाथि जाहैबाय आरो बे दा हरनि 11टा जाबाय आरो 11टा जानानैबाबो लोंनायनि गरमजोंनो सिथारबाय आरो जों दाउखौ नै दाउला सिथारबाय आरो नै जानो होननानै गरमजों सिथारबाय ओमफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ आं दा देखायगोन आरो नाय नोंसोर बासुगाव ओमफ्राय चिलकाजार बिराद गोजान जायो आरो बङाइगाव बासुगावनिफ्राय साफ्राखाथा खाथि जाफैयो आरो बे जायगाया काहिलिपारा होननाय गामिया हाजो खाथि जायो हाबानि दिनावनो ओमफ्राय लकेल दाउ सिथारबाय आरो जोंनि मानसिना आरो राजबंसि मानसि आरो सिथारबाय आरो नै बिसोर दा फैफेरा नालाय जोङो ओमफ्राय दा मोनबाय जों लोंखांनायनि उनाव बिदिनो बोरमा खासि दंबावो दाउ जानो नामा होननायखाय दाउ गरमा गरमनि दाउखौ सिथारलांदों दा बिसोरनो माला मोनजानो खमानोसै 11:30 जाखाबाय टाइमानो दा गरमजोंनो सिथारबाय आरो लोंनायनि गरमजोंनो मोनाना मोजां नङा आरो बिदिखौ दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ आं देखायगोन आरो नोंथांमोननो दा